jotono dipor kaham haimanda phane joto electronic media print media ni representative rono pai play hamda maya pare kini sing classmate wo neroni beskango sing kok site na nai sini again show je kabangma social media electronic media print media rogo sini again delegation khai to manna sing clarification khai ne oi lawo sana ni musugo sini prong gana em komal koloi hosmo gozon programo kabangma community ni leader rono jora roi kok salai mani jora wo masa musu ko ekjon boro boro kok masaya nei tasari moda gunai boni against je kaisa community ni against te kaisa community ni walai rona ni nai mani no sing clarification khaine musu adino bubagrani health condition blai ke hamya nero jotun saimano oro jara media thangnai ro bubagrana apro dui bar treatment ma khai dong aro bisingo no boni bp blai law apro 90/50 nge o jorawo chini bubagra chino barbar chawo chini program ni time na kisal less khai di ani health condition blai haya hai hene chini bubagra chino sasao nge chini hodani je okra phainai ro ojama phainai rai phainai borokno chung request khai chung saba borokno nang kok ta sadi ni homanai chung homaya chini hodani okra ro no chung request khai apro nini hoda okra thung rai thung nini kas kong thung narai thung chung borokno jo tono se request khai adino tini ajorawo chini honorable em common koloi bo program conduct khai mani bagai hoito bono sajalian কিন্তু বুবাগ্রানি কন্ডিশন নো মুসং मा बुसिलाइने जों आप्रो बरनो कम्युनिटी नि जे सिप फाइनाय रनो सारा गया जे बुबाग्रानि कन्डिशन हाया हनो जों खावैसि बनि ओ बिसि इनडोर काइसे रूम तंमानि वसि डॉक्टर एस के देबरमा डॉक्टर काहामनो जमातिया नो तय फेविसि ट्रिटमेंट खाइलाइसि आरोसि नेने अमरक चारय मा तंनाय बबो सिनि दफानो हामजाक मानि बागै दफानि जे अक्रारो सोसाइटी नि जे अक्रारो नि बसकांगो कक थाइसा थाइनि सानि मुसुकमानि बागै ब कष्ट उंतुतै फानो आजरावो ब सयज खाइ दं फास सियां बुबाग्रानो साहा बुबाग्रा दिनि नि हेल्थ कंडिशन हायाखे नों सिमि सासिरि बाद बाकी कम्युनिटी नि चिफ रोनो बोलो फानो जरा लाइसिना हाय हनि हमानि जरा हापनो ब सयज खाइ दं हाजे जोंनो हामजाक मानि बागै दफानो हामजाक मानि बागै दफानो मेसेज रोनानि मुसुकमानि बागै bo adino sojo khai tong inge o jorawo chini borom gana em common colony again je allegation phaimani kaisa community ni khilaf chini ta borom gana rajesh tripura em tongo chini devji tripura tongo जों जतोनो थासा chini dauni mes tongo जों जतो थासा kaisa community ni against te kaisa community ni against जों kok salaibani bangoi aro thangmani ya जों kathalaiwi बाहायखे जों यक सामा मानो अमनसि जों थांलायनायनि नाय दं सालायबायनि नाय दं दिनै लामा बमा हायखे थांखे जों बसकांगो यक सामा मानाय बुबाग्रानि अजामा बाहाय होनै सालायबायनि जरासि जदिव आ जरावो कुनु बरक रक बरनि सिप न कक सारया रक किन्तु कक ओंमै दं खायखे जों नागारसानो आरोनि प्रग्रामनि जे कन्डाक्ट खायमानिबो टाइम लिमिट दमानिबो हयतो लाइव देशा सानि मुसुमानि बागै बखानि कगनो हयतो जरा मालियानि बागै दुखं जाखना जों बाहायनि जरा रमालियानि बागै दुख प्रकाश खायो तैबो दुई नम्बर हिकेचिनि एगेन्स्ट गोबांमा तैबो ससियेल मिडिया प्रिन्ट मिडिया रो फाइमानि जिनि दाउनि मेस जिनि ब्रम गना डेप्टी सीएम बनि एगेन्स्ट साख्रि रो थानिबो निनि रांनाव यमु खायो रो हिजे एलिगेशन खायो आनि एगेन्स्ट हायनो कोनो खरकसाय इन्जिनियर न फेबा खायो बरनि दुर्नीति न फनानि बागै दे गाइसाव ट्रान्सफार खायो जिनि दिल्ली अभियान न दैयै रां कालेक्शन खालायो हायरहि जे एलिगेशन खायमानि म टोटली बेसलेस बरनि कुनो बेस गरै जों तंबले अर जागा कुनो प्रूफ तंखा हिके चिनि एगेन्स्ट जदि सि प्रूफ तंखा हिके फुनुक फायदि बम नैसो जोंनो प्रूफ खायने फनानि अर जों रां कालेक्शन खायो नै बर जागा मा फना कन्ट्रा नि थानि जों रां नाव हिनि चिनि ति प्रामो थानि ब बरक ना जोंनो फुनुक फायदि जों बने एगेन्स्ट एक्शन ना इभेन आनि एगेन्स्ट जों के बनो प्रूफ रदि
आंबो पार्टी नि सस्पेंड नै चिनि तेबो अक्रा रक दङ पार्टी प्रेसिडेंट दङ महाराजा दङ ताक चिनि ऑनरेबल डिप्टी सीएम नि अगेंस्ट बिल जदि सि बरां नावि चाकरि ना खाय के प्रूफ रो फेरि बरनो तै फेरि ब मुनिसो चाकरि ना थनि रां मारुखा आप्रोच जों बनि अगेंस्ट बि एक्शन ना जानाय चिनि बुबाग्रा जेबाबे दुर्नीति मुक्त चिनि तिप्रासनो थांचा खलायबि बिसकां आगरो नै नाय तमन जरा जेबाबे ताबक जों थांचा नि या प्रेसेवै ता आगो तमनि जरा कयेकजन बरक शुद्ध पॉलिटिक्स न चिमिसिस बरक वानसगो जे बिसकांगो जों बाहायखे आगोने बनो वानसया बनि अगेंस्ट कक सानाय हा आनि अगेंस्ट कक सानाय हा चिनि जत खरस पसि बादलिया जोंनो वालायनो नानि बनाय चिनि चिनि एम तनाय रो बाय चिनि डेप्टी सीएम बाय आनि अमा हायखे जेबाबे सोशल मीडिया ओ ट्रोल खायदोंमोन ब टोटली बेसलेस म दालाक जे आगरतला बेस न्यूज़पेपर नखानाय रनबो पयतो चावनि कया बसिनि तिप्रासा थांचा अंमानि न सकानि नायमानिछि आगरतलानि बेस जे न्यूज़पेपर देखायदोंमोन लागातर चिनि अगेंस्ट होइदोंमोन टोटली चिनि थांचा न सबायबै बसकांगो उरमुरु खायरनानि बागै सिसुय एके आं निरनो अमन सानानि मुसु जे अमहायरनो सारा त्रिपुरानि चिनि तिप्रासारनो अमन कयनानि मुसु अमहाय बेसलेस न्यूज़ रो ननि जे चिनि अगेंस्ट होइदोंमोन रो टोटली दालार पयतो साजानि कगया तेबो जों फाइनाय सालो चिनि दफानि बाङै सामका हां तांनानि परिकल्पना नावै आगौ दंगो चिनि सबानो बसं रागरने बाङै निरो जतनो नुक दंगो ग्रेटा तिप्रालेनि मुभमेंट तावक तलक मा राग्रो उमै दंमानि न निरो जतनो साइमानो मियाफ्रो चिनि TWF नि जे बाइक रैली सारा भारतवर्षनि कुनो पॉलिटिकल पार्टी बीजेपी कांग्रेस सीपीएम महाय पार्टी कतर रक्षसी बाइक रैली खायमेया खबरी रो किंतु चिनि तिप्रामो थानि TWF बाइक रैली खाय फुनुका जे जों अम थानसनि मारे चिनि ग्रेटा तिप्रालेनि चबा तेबो रागै तंमानि बाङै जोंनो तेबो चिनि अगेंस्ट बै ताबक बासाय दं के बनो जों बुसिलायनि नांनाय के आनि उलो कक सानाय चिनि yang borom genang MDC ku tanggo nini borom genang em Rajesh Tripura tanggo chini deputy CM tanggo bo deputy CM paithau kok sanai chini deputy Tripura bo kok thaisan thaini press media bo sai khanamnai je 15 tarik ni gotna je ajora wo chini borom genang email em komal koloi ni ege je kok samani ro mutei sai khanalo jotono Rwkha ini Rwkha manjaknai press media rokno ani samjakma sei Kokborokno koila khulumung yaparo ini जों saimano ini kwbangma chini je osto bujon saimani ojorao ini kwbangma hamya nukjago kintu narago saimana nang chini bubagrani health condition bahai karon asok kosto tutoi phano chini borok dofani bagai chini bubagra asok hamjak maro aboni bagai tini joto community na hamjag hnai bini hamjak ma phunungnani bagai se joto community na tini ringai ojago borok bai malaimani panda tei osto bujoni panda khlaimani tini जों saimano bubagra tini bibinno doctor bai naijabai tongfrubo chini dofani bagai busuk hamjak जों जतबो साइमाना नांनाय तिनियो चिनि त्रिपुरा चुबालाय बथकनि उमै चिनि जे नारां आं बनबो रिक्वेस्ट खालायनाय नोंबो किसा मा बुजिनाय कारण बुबाग्रानि हेल्थ कन्डिशन बाहाय दं तिनियो नन कक सारिया हिनमानि जराया किन्तु जतनि बागैनो टाइम लिमिट खालायजाक दं हयतोबा किया कनै कक किसा बिसि साजाका हयतोबा नन किसा कम फाना साजाक रेखा अबनि बागै जों नागार सानो तै फायनाय बुसकांगो जाते जों जाते थानसाखै तंमानातै कायसा कम्युनिटी बाय ते कायसा कम्युनिटी जों वालायावै जों जाते थानसानि जे लामा हिमानि बुबाग्रानि जे इमाम तंमानि थानसा अ थानसानि लामाते जों जाते हिमानातै अबश्य चिनि इमाम एवं जत कम्युनिटी तंनाय आरो हदा तंनाय तिनि चिनि गुरु रगनि अंग तंनाय जत किसु तिनि नारायण तंनाय अबराव उनखा चिनि समाजनि एकटा मेरुदण्ड हिमान कारण बरकनि हयतेसे जोंनो सोलोंदोनानि एवं बरकनि हयते जोंनो गोबांमा फोरोंनानि बरक नांगौ तो अजागो आं बनो रिक्वेस्ट खालायनाय चिनि नारान बो जाते अ ककनो बुजिना उंथों कारण
जिनि महाराजनि हेल्थ कन्डिशन नरबो मानायनाय एवं ठीक दङ कक अजागा सामिया फानो गोबांमा समय दङ जिनि बुबाग्रा दङ जिनि बुबाग्रा बाय फाइमालाय फाइमाना कक सालाय मानो किन्तु अमाहायके जे बायरा लुमै दङ मानि अबनो प्लिज नरब पिसादि एवं सारा त्रिपुरा बासिनाव जिनि बुबाग्रा हामजागौ शुद्ध एकटा कम्युनिटी ना हामजाग मानिया सारा 19 ट्राइब न तिनी जे त्रिपुरासा हामजागनाय बरगनो हामजागौ बुबाग्रा काइसिनि बिरुद्धैया जत्तनो थानसालावै बिनि इमाम जों जत्त त्रिपुरासा थानसा